मानसिया बेनो नैबेनो जि नागिर सिख्लाफोरनि ड्रेस बायग्रा दखानावसो मोनसे आं दायो बावखुंग्रि गाखोनो थांसै मा बोर बिनांगौ दा खिथादो नोङो हा मा बोर बिनो साकरि मोनथो दैखाबायलाय बिहामजो साफा मोनथो हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि पुर ब्लग एडिशनाव दिनै आरो खनसे फिनसे बरायफिनबावबाय गाइस गोदान मोनसे भिडिअ ना मा बुङो थ' जियानो जा दिनै आङो दायो ओंखारदों गानफब जोमफब नै दायो थ' बावखुंग्रि गाखोनो थांलायनोसै एबारबो थांनाय बोसोराव थांदोंमोन एबारबो आं दाखालिनिफ्रायनो भिडिअ खिथागासिनो नोंथांमोननो ना बावखुंग्रियाव थांगोन होननानै एक्सुवेलि लोगोफोरबो दंखायो दायो लोगो गामिनि गोजाजोबसो आं माने गुबुन गामिनिजों इसिबां माने बिदि बेरायनो थांबाथाय थांनाय जानाय जाला आरोना दानिया सिगांनि बायदि खिन्थु दायो गामिनिफोरजोंनो बिदिनो लोगो जायो नालाय थ' जों जयै थांगोन दायो गामिनि गोजायैनो थ' रेडि जाबाय दायो थांनो आंना रिथिमा दार्लिंआ नै बिथिंजाय दङ लानोसै थांसै ना मा बुङो गाइस आं दायो बावखुंग्रि गाखोनो थांसै मा बोर बिनांगौ दा खिथादो नोङो हा मा बोर बिनो साकरि मोनथो दैखाबायलाय बिहामजो साफा मोनथो दा जियानो जा गाइस थांसै थादो नोंथाङा दे लासै लासै माने आंनि हाया बुसायासो खिथागोन दा मा बुङो नैबे तुरुं लागाव बावखुंग्रि थांग्राफोरखौ नायना लाबाय तुरुं ना साले बावखुंग्रियाव गाखोना फैलाय नैबे सुवा सुथि जाना दं मानसिया मायाव हर थाबै पात्ता मोना बेखायनो गाखोनो होनाङामोन बेखौ उपाय गैयिनि थाखाय गाखोनो नांसिगोन नामा ओमफ्राय जियानो जा बाइकआव गाखोबाय नै दायो ओमफ्राय सिगाङाव बिसोर सानैया थांग्रोबाय दहैनाया जोंना सालसेया मा बुंगोन दा उपाय गैया ओमफ्राय भाइजों आंजों गाखोदो आरो ना गाखोहैनोसै मा बोर बिदोंमोन थांनाय बोसोराव बेखौथ' बावगारबाय गोसोआव गैला ओमफ्राय एबार नायनोसै मा जायोना जायखिया गाखोहैनोसै आरो नायलांदो जोबजासिम दे दुला गोजानै लामायाबो बिराद फैयै मोनफैमारबाय क'क्राझार ओमफ्राय गाबोनसो गाखोगोन नालाय नै खानाया हेलमेट गाननानै सालायबोबाय थानाया बोरैबा बुस्ताबजोब्बाय जाला ओमफ्राय सासेया नै बेयाव ओमफ्राय लोगोफोर दंबावो आरो उनाव फैगासिनो ओमफ्राय जोङो दा जोंनि लोगो नालाय साल्थि दङ सासे बेखौ नागिरगासिनो आरो मायावबा हिन्जावफोरनि गस्ला फानग्रायाव नामा दङ मानसिया बेखौ नागिरगासिनो बेखौ मोनोबाथाय जोङो बेजों थाहैनोसै आरो रुमाव दिनै हरसेयाव ओमफ्राय गाबोनसो गाखोगोन नालाय नायनानै जोबजासिन दे मानसिया बेनो नैबेनो जि नागिर सिख्लाफोरनि ड्रेस बायग्रा दखानावसो मोनसे बोरै खबरा मोजांबा मोजाङानो सोलिदों ओंखायनोथ' हाबहैनोसै दा एक्टर जालायदों एक्टर मानसिया मेमब्रां जाजोब्बाय नै दुला गोजा हटेल मेनेजमेन्ट लायनानै एक्टर जालायदों नायनो हागोन नै नुबाय ओरैबायदि हेन्डसाम बाराखा नुबाय हटेल मेनेजमेन्ट मानसिया नै दा दुलाजों सेस जाजोब्बाय एसे थ' लोगोफोर मोनफैबाय दे दायो ओमफ्राय लोगोनि रुमाव दङ जेनेबा इसिबां सावनिबो रायलायनो हाया नालाय थ' बिनि रुमाव थाफैबाय आरोना दा ओमफ्राय लोगोफोरा ओरै बाहेरायाव दङ ओमफ्राय बै नानि सासे दङ आंजों हाय होनलाय खनसे दे होना लाजिबाय थ' बियो सालथिया दायो ओमफ्राय बाजार ना मा खालामनो थांदोंदां बियो स' ओमफ्राय दा जों बेयाव थाथ'नो होदों बेनि रुमाव ओंखायनो थाथ'गासिनो जोङो ओमफ्राय बिनि उनाव दा मा जायो मा जाया बे हरनियाथ' हरावसै ने जायखिजाया मोनफैबाय दायो ओमफ्राय गाबोन गाखोहैनोसै बावखुंग्रियाव एबार सेकेन्ड टाइम आं बावखुंग्रियाव फैनाया ओरैनोलाय फैयो क'क्राझाराव बेरायनो खिन्थु बिदि फेस्टिभेल माबाफोराव जेनेबा बावखुंग्रियाव आं फैनाया खननै आरोना एबारजों ओमफ्राय गाबोन गाखोहैनोसै सेस दुलाजों सेस जाजोब्बाय दाबो दुगैयाखै बिदिनो जिरायनानै दङ दा फैग्रोथोंसै सालथिया ओमफ्राय बेनि उनाव मा जायो जासिगोन आरोना लागा हरनि उन्दुनायनि जगारा नै सालथिनाव ओरैबायदि माथो आरोलाय हायावसो मोजां जासिगोन दा जोंना बिसिनानिफ्रायबो नैला बग्राया आरो सासे टेन्ट लुदों नामा देन्जार उन्दुखानोसै जों दिनै थेंकिउलै सालथे बावखुंग्रियाव फैनायाव बिदि बिन्दास थाफैनो मोनदों बिसिना बग्रा गावनिखौल' बानायना लाग्रोलायो थिगाबाय माबे माबा बे जासिगोन नालै बेयो उन्दुलांनो मोनबानो जानायालाय
ए माबाया फाखानि थान्दा हाबोना फैना बे सिङावहाय प्लास्टिक होनो मोननांगौ औ लागाव इन्दास जाबाय माथो बेबायदि गादिमायाव मोनबावलाय फैया हाबाव मावथि गोजालै सानैबो बिसिनि अननायाव उन्दुनो मोनसिगोन मोजांनो लागाव जाबाय फिनिया बिसना हाइस जाबाय जोंना एबार बिसनाया लागाव जियानो जा गाबोननिखौ नायदो होनबा बिदिबा